local hoi te dabi hingga amna tongnai jeng o jaga covid care center playa tangi hinggai abo hingga para bisingo playa hospital जों गोबां जायगा निउज चेनेल लोगो तै खबर गो नगो तै खानावो ओ रोग एमन सिद्रा रोग डॉक्टर आसे खूब যত্ন কখাই निजी निजी न साक न बानसिमन मटखाय चेकआप खायमा फरन्त बनिजि फरन्त जों सलाय थांगो के जों पारा तंनाय रग आबन गिरलायो जों जाहाथे बो एरिया रग तो दिखे खरचा मानजा खामाने न पारा सप्तिसि थांसिनाय जों पारा तंनाय रग तो खूब आसे जों गखाय दंमया आसे केयार खाय दंमया गाबोन बागै नों या सानिखलाय सेगांसों गाबोन कासना नायो तिनि अ जागा कोविड केयार सेन्टर दा उन आबोनो सोंताबो लिखित ओरैनो कोविड केयार सेन्टर अ जागा तिनबो एरिया नि बरो रखला आइबोनो सों गाबोनो सों सिनि एरिया बरो सों बसिन हाया कारण जों नुक दंगो अ जागाव न बो कि सलाय दं ओमफ्राय अबो ओमफ्राय पुरा एकदम पारा बिसोर दे आलादा कोनो लामा